खुलुमबाय सनाफोर, फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थालायबाय। नायलांदो सनाफोर, दिनै अननानै भिडिअखौ जोबजासिम। बेलासि सम जालायबाय, ब्लगखौ जागायलायबाय सनाफोर। थ' नायलांदो, जोंहा दिनै नै मैया सारन्थाइ गावनानै जोंना फांखाया गाज्रि जाजोबदोंमोन ना, ओमफ्राय बेखौनो लागायनो फैनो नागिरदों। ओमफ्राय ओरैनो नर्माल आर्थिं लागायनो नागिरदों आरोना, लागायथ'वाखैमोन नालाय। ओमफ्रायो बिराद रिस्कि जाबाय, आर्थिं लागायथ'वाखैमोन नालाय। ओमफ्राय बिराद रिस्कि जाबाय थानो, एकदम गावसिन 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 गावनानै नै खुलिनानैसो दोनदों बेखौबो, बेनाबो जाला। ओमफ्रायो उन्दुग्रा रुमनियाबो मैया हरनि माबायाव गावनानै, मैया हराव गावनानै जाला आरोना, बेनियाबो मैया हरनिफ्राय जाला सनाफोर। फार्स्टआव जोङो उन्दुबाय थाखादोंमोन बेहायनो, बिमा फिसा साथामजों। ओमफ्राय नोंसोर गुमाया टिभि रुमावनो गेम गेलेगासिनो दंमोन, सफायाव थानानै जिरायनानै। ओमफ्राय जोंहा बे रुमाव दंमोन, आं भिडिअ एडिट खालामबाय थादोंमोन। जा ओरै थिउ गावहरबाय, अर जोंब्लावजोब्बाय। थावबो फांखाया अनैनो दंमोन नालाय, ओमफ्राय गिदिंबाय थाबावदोंमोन। ओमफ्राय उनाव इनभार्टार तिनभार्टार गासिबो कारेन्ट थारेन्ट खाथा उथ फाथा उथ सेस बन्द' खालायजोब्बाय। थावबो गावबावबाय आरो गावबावबाय गावबावबाय, खनब्रै खनबासो गावदों आरोना गावसिन गावसिननो। ओमफ्राय उनाव जास्रायासै। ओमफ्राय दा फांखा गोदान लाबोबाय, बेखौ लागायनो। फांखा नङाबाथ' उन्दुनोबो हायाना सनाफोर, एसे गरमा दंबावो नालाय। ओंखायनो दा आर्थिं लागायनो मानसिफोर फैगासिनो दङ। ओमफ्राय बे फांखाखौबो लागायनोसै आरोना। थ' नायलांदो सनाफोर, दिनै भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोर, अननानै नायलांदोलाय। दिनै जोंहा मन्दिराव थांला, फुजा बेरायनो थांला, गाबोनसो थांनोसै। फांखा गोदानखौ दासो लानानै फैदों नै, फांखा गोदाना नै दासो लानानै फैदों। ओमफ्राय खामसालियाव जिरायनानै बिथाङा मानसि नेगासिनो दङ। नै फैबाय बिथां, गाइखेरसो खोमा। औ, माबा सानसुलि। बर्डआव नै गैयाना, बर्ड बेयाव आर्थिं लागायनो लागायखाय नैबे फिसा दङ। औ, डिस्ट्रिबिउसन बक्सआव लागायना लागायाखै? हा? बेनिफ्राय बर्डबानो जायोना। अबाय? औ, डिस्ट्रिबिउसन बक्सआव। औ, बेयावथ' बेयाव लागायदों, गनायथ' नङा बियो। सुखांना लानानै। संख्रि बियो। बे बस्थायाव सालबन दानफ्ले, सालबन ना मा होनदों बेखौ बियो। मा मा नांगौ आर्थिं लागायनायावबो ओंखारलायबायना दसेनो। मबाइल गलांलायनायसै बेलाय, थाथोंसैना। लाइट जोंबावलाय। थस सेरखानायखाय। थस सेरखानायखा। नागिरलाबाय थाखो फाग्लासो जागोनलै। मबाइलानो हाखराव गलांजालायलायनाय। हमलाय हमलाय, नोंखौ गलांनो गलांदि। बयनिखौबो सोना दोनजोबदो बावनो, सारन्थाइ गावनो हायिनि। मबाइलानो गलांदों हाखराव। माबाया खबरा ओरै सेराव हायलाबनो नागिरनानै। दोरसिखौ सोना दोनहरसै नोंखौ। फैनाय नङादां। गलांबावदोंलै। बे थानाय थाब बुंबाय दं। आलदा बुस्थु बायगौमोन बेखौ। बाजाराव। संख्रि। जाबाय, गोजौआ जासिगोन। जाबाय। जाबाय दे, जाबाय दे, जाबाय। एसे हाबो गोनां खोमा। 11 केजि जाबाय माबाया ओंख्रिया। एसे सालबन होननाय खोनायाखै? खैला नङा नङा, जायोना बेबो हा? जायो। सालबन सावनाय न'आवनो दोनबा मेरला जैग' होनायनि मेरला जासिगौमोन। नालाय गावखौ जंखायगौबा जंखायगौबा दारायलायथार दारायलायथार बिजों दारायलायथार लाइसो मोननो बियो रागा थाबासो साहस हाया बियो गाव दांफानो मोननायनि एरहैनायानो बियो। लागायखांबाय सनाफोर आथिंखौबो फांखा गोदानखौबो लागायबाय नै ओरैबायदि स्पिड गिदिंबाय आरामनो दासो सान्थि मोनलायलायबाय आं नै थांबाय लागायग्राफ्राबो। सनाफोर नेक्स्ट मर्निं दिनैसो खावब्ला नुजाफैफिनलायबाय। मैया भिडिअखौनो फोजोबजोबनो हायासै आं मानो होनबा मैयाबो अखा खोरोमबाय थादोंमोन नालाय ओंखायनो भिडिअखौनो बानायासै आङो। दा नै न'नि खामानि जोबस्रांजोबनानै थाखुर खुलुमनो ओंखारबाय जों सनाफोर। गोदान गानाखै नै बवा गोजामखौनो गानबाय आरोना सनाफोर गोजामखौनो गाननानै थांनायसै। गोसोआल'सो थिग थानांगौ नङा होनबा आरो आं गोजामजोंनो जाबाय थाखायो सारा बोसोर दुर्गा फुजाखौनो। गोदो सिख्लायावल' गोदान गोदान गाननानै ओंखारोमोन दा गथ' गथाय नालाय गोदानफोरखौनो गाननोनो बासै। गोसोआथ' थिग गोसोखौ साफा लानानै खुलुमबानो इसोरा नाजावखायो सनाफोर गोदान गानलायनानै गोदान गानलायलायनानै खुलुमनांगौनि गोनांथि गैलायलाया नङा होनबा। ओंखायनो आंहा गोजामखौनो गानबाय। दा बेलासियाव बेरायहैबासो फुजा ओरै मन्दिर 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 दा बेलासियाव बेरायनो थांगोन नालाय होमबासो गोदानखौ गाननोसै सनाफोर। दा गोजामखौनो गाननानै ओंखारबाय ओंखारखांजोब्बाय थांनोसै न'आवबो फुजा थुजा साखि बाखि होनानै लाखांबाय। दा फुंबिलिनि सम न'आवबो साखि बाखि होनानै लाखांजोब्बाय आङो एबार थांनोसै मन्दिर खुलुमनो सनाफोर। थ' नायलांदो नों बुंनोसै आं गस्ला गोदान गानदों होनलाय दे आं गस्ला गोदान गानदों मादैमोन। हेल' गाइस ओंखारखांबाय ना सनायाबो मालाय फोथा थुजालायथारदों दिनै नै थांसै सनाफोर मन्दिर खुलुमनानै फैनोसै ना दुर्गा माखौ खुलुमनानै फैनोसै जोंहा थ' मन्दिर मोनफैबाय नै जों एसे बाजाराव फिथाइ सामथाइ लादोंमोन नै बिदिखौबो लानांगौ बैहाय लांसै। मा लाखादो? लानोसै बैहाय बाजार गिदिरनि किमान जा भिर नै। फुजाखौ होखा भिर नै हेमन्त मामा फैयोनो ओंखायनो जमनानै दंजोबो नै गोलाव जाग्राफोरबो दिनै फुजा होनो फैजोबदों नै मालाय बिसोरसो बाहागो लानानै दंफैजोबो नै हेमन्त मामा फैयोनो। होखांबाय प्रसादा दानो मोनथ'आनो दाहाय 2था 3थासोआवसो मोनगोन दा लांफैफिनसै। बाजार मेला फिसा जायो नै बेहाय मेला फिसानो। गथ'फोरनि देलायग्रा आरि एसे मोनसाबो। Doctor Himanta Biswa Sarma সকলকে অনুরোধ জানাচ্ছি আপনারা আমার মন্দিরের জায়গা থেকে আর जुलाफि लांसै जुलाफि आइ गुदुं गुदुं सानदों। गरम जुलाबि। दा सनाफोर फुजा होखांनानै न'आव फैफिनबाय जोङो ओमफ्राय जेबो जायाखैमोन ना नै जुलाफि ओमफ्राय खाथा निमखि एसे जाग्रा लाबोफाबाय ओंखायनो बेखौनो जाना लागोनसै। ओमफ्राय ओंखामखौबो संलांखादों दालि रुनानै गालांबाय ओमफ्राय आलु बाथोन गुरनिबो लाबोदों ओमफ्राय नै बिदिबो लाबोदों। जाया मा होनो दा गोदैद्रायथार। अबेबा अबेबा बिदि मोनजायाना गोदैद्रायथार बोरैबा खर' थिखिनियाव नांहैलायनो नागिरनाय गोदैयानो। बैनिखौसो बायनांगौ जों अन्जननि दखान अन्जन थाग्राया बिनि खाथिना आराम सावो। दा बेलासियाव आराम बेरायहैफिनसै सनाफोर। हा खोलाफैजोब्बाय गोदैयानो हाथाय थाथाय मिजौजोब्बाय ओंखायनो साहा लोङासै गोदैद्रायखायनो।